कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट तिनिआलि रंजालि बैसागु फाथिनायाव खेलाव बाहागो लाफैदों ओमफ्राय काबादियाव ओमफ्राय माराथन दिरुं बोनाय ओमफ्राय मोसानायाव आरो प्लेयार मा आइडिया दं आरो बाहागो लानो मोसानायाव हरनि कालसारेल बाहागो लागोन हरनि कालसार माबायाव बाहागो लागोन पसंद मोननानै माबायदि नांगौ कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट तिनिआलि ओनसोलनि रंजालि बैसागुआव जों बाहागो लानो फैदों ओमफ्राय बाहागो लादों जों काबादि ओमफ्राय माराथन ओमफ्राय दिरुं बोनायाव ओमफ्राय जों बुहुत खुसि ओमफ्राय जों काबादि खेलाव फार्स्ट प्राइजबो लादों 2000 थाखा मोननानै माबायदि नांदों मोजां नांदों दिनै आरो मोसानाय दंनो बेयावबो बाहागो लानो फैगोन जों हावराघाट तिनिआलि दखरा कार्बि आंलं जिल्ला सिङाव थानाय जोंनि गासै बर' मोखां आफादफोरा बैसागु सानखौ फालिनायनि लाहार फाहार खालामदोंमोन दिनै फैयै फैयै जोंनि जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव दिनै फुंनि बाहागोआव माराथन खारनाय जादों लोगोसे मियानि आदाराव थालांनाय दिरुं बोनाय खेल बेबायदिनो भलिबल फाइनेल आरो लोगोसे काबादि फाइनेल बाखि थालांदोंमोन बे बाखि थालांनाय खेलखौ दिनै सालायलांबाय बे खेलखौ सालायनायनि उनावनो जोंनि गेवलां मेल जादों बे गेवलां मेलाव जों आलासि महरै बिथांमोनखौ लिंदोंमोन जोंनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय EM लांहिन समस्तिनि EM मानागिरि बिलिमन बिथांखौ लिंदोंमोन बिथाङा फैनानै जिथुनाखि दिनैनि गेवलां मेल बे गेवलां मेलाव बाहागो लादों जोंनि बर' हारिया खौसे जानानै हावराघाट तिनिआलि दखरानि सिङाव थानाय बर' हारिया खौसे जानानै जा मेल खुंदों गेवलां मेल रंजालि बैसागोनि जाफुंसार जादों आरोबाव दिनै मोनाबिलियाव जोंफोरो देंखोनि बिलिफां बायदिसिना मोसानाय बादायलायनाय दिनै आरो बादायलायनाय जाहोगोन बेयाव दिनै जों सानगोन गोजा गोमोजायैनो फैनानै दिनै जेरैबायदिहाय गेवलां मेलखौ बान्था होनाय गेवलां मेलखौ जाफुंसार होबाय रायजो राजाया थिग बेबायदिनो दा मोनाबिलियावबो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जाबावगोन होननानै आं मिजिंथियो সকলো অগ্ৰণী সংগঠনে মিলি যি ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰিলে দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে যোৱাকালি আৰু আজি শেষ আৰু অন্তিম দিন আজি আমাৰ মুকলি সভা হৈ গ'ল এইখন মুকলি সভাতে আমাৰ মুখ্য অতিথি হিচাপে উপস্থিত থাকিল আমাৰ কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ কাৰ্যবাহী সদস্য বিলিমন খাটলাৰী আৰু মুখ্য অতিথি এজন অজিত বসুমতাৰী প্ৰফেচাৰ ৰাধিকা বসুমতাৰী আৰু আমাৰ আগৰ এপছুৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী অমল বসুমতাৰীকে আদি কৰি সকলো গণ্যমান্য ব্যক্তি আজি আমাৰ মুকলি সভাত অংশগ্ৰহণ কৰিছে তেখেতসকলৰ সৎ পৰামৰ্শ আমাৰ ৰংজালী বৈশাগুৰ ওপৰত অন্য ভাষা সংস্কৃতিৰ ওপৰত যি বক্তব্য ৰাখিলে আমি তেখেতসকলক পোনপ্ৰথমে শলাগিছোঁ আৰু আগলৈও যাতে আমি তেনেকৈ জাক জমকতাৰে ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰিও পাৰে তাকো কামনা কৰিছোঁ আৰু আজি আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়াত আমাৰ মাননীয়া শ্ৰীমতী জয়মতী নাৰ্জাৰীয়ে উদ্বোধন কৰিব তেখেতে ৰেডিঅ' আৰ্টিষ্ট তেখেতে উদ্বোধন কৰাৰ পিছত আমাৰ হাওৰাঘাট তিনিআলি আঞ্চলিক ১৭খন গাঁৱৰ ডেকা গাভৰু যিমান সাংস্কৃতিবান লোক আছে তেখেতসকলে নিজৰ পাৰফৰ্মেঞ্চ নিজৰ কলাকৃষ্টি প্ৰদৰ্শন কৰিব গতিকে সকলো ৰংজালী বৈশাগু হাওৰাঘাট তিনিআলি আঞ্চলিকৰ সকলো গাঁৱৰ ৰাইজক মই আজিৰ এই সাংস্কৃতিক সন্ধিয়াত যোগদান কৰিবৰ কাৰণে আমন্ত্ৰণ কৰিছোঁ।